second time जों नोंनियाव आमचायो थानाय बिसिसिं फायथांजा खायनोहाय दिनै नोंनि हामजां मनसनो सतनि तुबका इके बेले हामबाय चिनि कमिटि नोंनि हामजां बाय नोंनि चुबाय दिनै अमाहाय कायसा चम्पादा संजाजाका आं कयनाय फादि जों जत्र पालखै कमिटिनि बागै याफा खरला देमालाय ना Nashima, Nashima, Kokshana Paramaya, Shaimaya, Benikavo, Abato de Tokna, हम जागे न थका लंबी शैफानो मरंगोले आगे लगावो करेंगे ओ जादू आनी जादू Nengkere orang mau tanah kering.
दिनै second time जों नोंनियाव आबजायो थानाय बिसि जों फायथांजा हायनोहाय दिनै नोंनि हामजां मनसोनो सतनै तुबका इनके बेले हामबाय चिनि कमिटी नोंनि हामजां बाय नोंनि चुबाय दिनै अमाहाय कायसा जम पादा संजाजाखौ आं कयनाय फादि जों जत्र पालखै कमिटीनि बागै याफा खरला दमालाय ना बे हामबाय बेलेखै आनि यांगो ताम तनाय चिन ताम ग्रों आनि यारें मिउजिक बैंड न बर'नि आसुक खोनाथावखाय बर' तामै दङ गैयागो चिनि साउन्ड यारें साउन्ड बर' बेलेखैनो खोनाथावखाय जोङो साउन्ड दङ इनके आं कयनाय हायनो हाय तेवाइसा पालखै नों साक बागै याफा खवा कमान ओके इनके नरसिंह नाम जोङो तामगान चमनाय हिंदी ना कबर yang song Hindi bahasa Koborok ikan kenapa cungo Koborok na Hindi confused ikan Hindi bercamai Koborok bercamai jodoh bercamai siapa kisah nasi Hindi